Ade. Hambai, जों दिनै रसराजनगर एडिसि भिलेज नि इंगै ओंखाय जों दिनै 12:40 नং जे बुथ अफिसाव जों दिनै मास गार्डेनिं रेलि खालायनाय जों अ जायगा दिनै अर जतन उपस्थित दङ दिनै जुन कमिटिनि मेम्बार এবং दिनै TWS नि मेम्बार এবং दिनै TSF रबो दङ YTF रबो दङ এবং सिनियर सिटिजेन रबो दङ जों दिनै अ जायगा सानमोसंगो जों बुबागरानि वारियार्स हिसाबै जों दिनै बुबागरानि जे वारियार्स इंगै जों बुबागरानि जे प्रतिनिधि दिनै मानगोनां जेम्स देबरमानि बनो जितिरना बागै दिनै रसास नगर टोटाली दिनै रसास नगर जों सापर्ट खायै जों बनो दिनै मास रेलि खालायनाय थां दङ दिनै अर पालके जतन फायबेजाक जों दाबुनो स्टार्ट खायनाय जे दिनै प्रतिनिधि दिनै मानगोनां प्रार्थी जेम्स देबरमानो जों बिपुल बुटे जय खायना बागै जों दिनै मास रेलि खालायनाय दिनै सानजागो हामबाय नरमनं जों दाबो किजांलाय बुबाग्रा आयुग लक्थन बुबाग्रा आयुग लक्थन बुबाग्रा आयुग लक्थन हामबाय जों दिनै दाबो मास रेलि खायना बागै सुरु खायजनाय हामबाय जे मास रेलि रे बरन छिमि बजागा पाइसेक जरा थानाय गगमनिनि हयते सुरु खायनाय दिनै इको अर 40 नं 1240 नं बुथनि हयते दिनै अ रुटनि हयते जों थानाय दुबसरा मुस्लिम पारा तारपरे पण्डितराम बाया दिनै मंगल चौधरी नो काबार खायो जों दिनै अर कायसा फायाखै जों दिनै अ जागा किता साखाय जों अर प्रग्राम खालायनाय निनसिनि मुंखे आनि सिनि मुंखांखाय आंखा आं अ 40-12 नंनि बुथ प्रेसिडेन्ट Toton Puro, Portobilo, Bel Pango, Are Hadogo, Harika,